बेरायहैनोसै दिनै बिखुनजो जानाय नंगोन मोजां साफा खालामहर हायोबा सुखाना हरबाव आरो सायनानै हरबाव हायोबा दा थांनानैल' संहैसै बाल जोङो सायनानैबो हखाबाय नालाय औ सायनानै हरदो सुनानैबो हरदो जों दा संहैसैल' देलाय एसे ओरैनो हरलाय भिडिअ खालामहैलाबायना आं होननानै फैनो ए बालायबावो नामा मोजाङै खाफैग्रोमोना नुवाखै नोङो खाव बजिरनानै जागासिनो सानैजों आयु गिबाय माखौबा मैगं जोंखौ फैगोन होननानै मैगं खानानै माइरंखौहाय फ्रियावनो बेसेन सरखारनिफ्राय सिगाङाव मोनदोंमोन दा मथा-मथि बन्द' जानानै दङ नोंथाङा मा बुंदों आंहा दा फननो बिराद मोजां नो आं एकदम प्रप'ज खालामफैदों you love me no